मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आङो मोनाब्लाबो मोनसे निउस बा आपडेट बायदियै नोंथांमोना नायबानो जाबाय दिनैनिफ्राय जागायजेनदों मिरु एबसुनि 52थि जखनथाइ आरो बेयाव जोंहा सेन्ट्रेल एबसुनिनो नेहाथारि रायजो राजाफोरनिसिम आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायग्रा साफ्रोमबो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनिसिम आङो गाहाम हामलायनायखौ आङो बावहरग्रोबाय आरो बे जथुम्माखौ खुंफुंनांगौनि थाखाय जाय बिथांमोना दिनै माने देहायै मोदोमै बा साननायजों बा लजिस्टिकेलि जायफोर बिथांमोना दाब दाब जायगानिफ्राय बा ओनसोलनिफ्राय सापर्ट खालामहरबाय आङो गिबियावनो बिथांमोननो आङो रोजा रोजा आङो साबायखरखौ बावहरग्रोदों आरो दिनैनि बे 2 फेब्रुवारिनिफ्राय जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 3 जखनथाइ नै दहाय फुंनिफ्राय माने बेखेवनाय जिफोर हाबाफारि जे आलासि जिरायसालि बा डेलिगेट माने हल माने बेखेवनाय बा जेखिनि जोंनि एग्जिबिशन हल बा गुबुन गुबुन बे बेखेवनाय हाबाफारिया दहाय फुंनिफ्राय जागायबाय आरो दायो माने डेलिगेट्सफोरनि जिखिनि रेजिस्ट्रेशन बियो दसे उनाव बियो स्टार्ट जासिगोन 12टानिफ्राय आरो बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि माने लिटारेरि कम्पिटिशन माने डिबेट कम्पिटिशन आरो बेवहाय मा होनदों स्पर्ट्स कम्पिटिशन कालचारेल कम्पिटिशन बे हाबाफारिफ्रा दिनैनिफ्राय जागायगोन आरो जे जोंनि डेलिगेट माने सिटिं बियो मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय बियो जागायगोन दिनै बे जथुम्मानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव बर' हारिखौ माने रैखाथि थामोनथा आरो मोनसे गोदान आपडेट बे जादोंमोन बिपिएफआ आरो माने बिपिएफआ लकसभा बिसायख'थिनि बिजाथिनि मुंखौ माने फैगौ मार्च दाननि गिबि सप्तायाव फोसावगोन होननानै बुंदों आरो बिपिएफनि आरो माने बेखौ सोर जागोन होननानै एसे उदाहरन होदो माने खाम्फा बरगयारिखौनो बिपिएफ दोलोनि बिजाथि खालामनो सावरायनाया बांसिन जादों होननानै बुंदों आरो जा लकसभानि इलेक्शननि थाखाय बेखौ सोर बुंदों जोंहा देरहासार बसुमतारी মানে আমার দলৰ ভিতৰত খাম্পা বৰগোহাঞিৰ নামটোই বেছি প্ৰচাৰিত হৈছে মানুহৰ মুখত খাম্পাৰ নামটো বা খাম্পা বৰগোহাঞি ডাঙৰীয়াৰ নামটো ৰাইজৰ মুখত বা আমাৰ দলীয় কৰ্মীসকলৰ মুখত বেছি চৰ্চাটো চলা যেন আমিও দেখিছোঁ ৰাইজৰ কথা আমাৰ দলীয় হাইকমাণ্ডৰ কথা তেখেতৰ নামটো বেছি थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो नोरजिया जानानै थानाय गथ'खौ रां रुफा गैयैनि जाहोनाव माने गोग्गो फाहामथाय होनो हायाखै जायनि जाहोनाव बिथांमोननि न'खरा गोबां रां आंखालनि थासारिनि जिंगायाव गोलैनो गोनां जादों बे चिरां जिल्लानि माने पानबारि आमलायगुरि गामिनि आरो थागिरि गंसे निखावरि न'खर बर' न'खर आरो बेखौ फाहामथाय होनो माने बिमा बिफाया गोबां नाजाब्लाबो माने रांखावरि आंखालाव मोजां सोलोंथाइ होनो हाया मोजां माने रांखावरिनि आंखालाव मोजां सोलोंथाइ लाबायबो थादोंमोन बेजों लोगोसे माने रांनि आंखालाव मोजां फाहामथाय होनो हायाखै आरो बेनि थाखाय जोंनि रायजो राजा आरो बिटिआर सरकारखौ खावलायदों मानोना बिटिआर गभर्नमेन्टआ दिनैनि दिनाव गोबां स्किम लानानै गोबां मोजां हाबाफारि आवगायबोगासिनो बा खामानि मावबोगासिनो थिग तेनेकुवा बिथांनि न'खरखौबो अनसायो बा नायहरो बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनिसिम बिथांमोननि न'खरनिफ्राय खावलायदों बा लुगैदों आरो लोगोसे नोंथांमोनाबो मदद खालामनो हागोन नोंथांमोननि जि हायो थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 10 20 बेसेबां हायो बिथांमोना एकाउन्ट नाम्बार होदों बे एकाउन्टआव नोंथांमोना जि हायो बेखौ होनानै बिथांमोननि जि रांनि उसुबिदा बेयो एसेबाबो मदद होगोन होननानै मदद मोनगोन आरो नोंथांमोनाबो जुदि गोसोब्ला बेखौ हरनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां नाय अब्लानो नोंथांमोना डिटेलै बुजिगोन दंहैयो दा गोबां माने जेंना जानानै दं न'खराव जेबो खेथि बाथि गैया आरो सम्पति गैया गरिब न'खरनि हाजिरा मावनानै जिउ खुंनाय न'खर दा बिनि हिसाबै आं खोनादों अपारेशनबो जाबाय होननानै खोनादों दा बिनि गेजेराव गावसोरनो बिमा आरो बिफा दंहैयो गावसोरनो ओंखाम जानाय आदारनि माने राङानो गैया होननानै आं मिथिनानै मोनदों बिनि थाखाय आङो बे न'खराव एसे खबर लानो फैदों मानोना जोङो गरिब हिसाबै जोङो एसे जोंनिनो बिटिआर सरकारनि सिएम प्रमद सारखौ आं एसे खावलायनो लुबैदों
सारा गोबां बिटिआर ओनसोलावनो गोबां डेभेलपमेन्ट खालामबोबाय बा अनसुंथाइ होबोबाय अरुणोदयानो होन एबा अनसाय बिथांखि गियान सोरां गोबां बिजिंजों होबोनायखौ जोङो मिथिनानै मोनबाय। जोङो साबायखर होयोदि बिथांमोननो थांनानै थानो हानाय सिबाङाव मावनानै जानो हानाय सिबाङाव जुदि बिसोरनो जुदि बेबायदि अनसुंथाइ होनो हादोंब्ला सासे बेमारिनो एसे एनै अनसुंथाइ होनाया मोजां होननानै बेखौ नायनांगौ होननानै आं सानो। नायबाबो बियो दिनैसिमबो मोजां खालामनो हायाखै। बिनि क्लासआ जाहैबाय BA थार्ड सेमिस्टार होगासिनो दङमोन। कलेजाव थांबाबो जोङो खोनानानै मोनदों माब्लाबा समाव फानबारिनिफ्राय गिदिंनानै फैफिननांगौ आरो फरिखा होनो थांनाय समावबो कलेजनि दरखं मोखां गेटनिफ्रायनो उदै सानानै बोफिननायखौ जोङो मिथिनानै मोनदों बा नुदों। बेनि थाखायनो आं सानो जि गोसो फरायनो बे न'खरनि फिसाला सासेल' रतन बर'आ फरायनायाव ओरैबायदि गोसो दङमोन। आं बेखौ नुनानै आङो बिराद गोसोआव दुखु मोनदों बा गाबखांनाय मोनदों। दा बे न'खरा ओरैबायदि न'खर सम्पति एसे दङमोन, हा दङमोन, बेखौबो फाननांबाय। दा उपाय गैया। बेखौ मेडिकेलनिफ्राय लाबोनो होनबाबो एसे एनै रां नङाब्ला बियो फैनो हाया। दा नै बिमा बिफाया हटेलाव ओंखाम जानो थाखायनो गरसेबो आखायाव रां गैया होननानै आं मिथिनानै आंनि गोसो गोरबोआव गाबखांनानै आं बे न'निसिम आं खबर लानो फैनाय जादों। बिटिआर ओनसोलनि रायजो